बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुआ दिनैहाय क'क्राझार टाउननि क'क्राझार डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि गेवलां फोथारावहाय गासै रायजो राजा जोंनि फरायसाफोरखौ आरो बनसुनि दैदेनगिरिफोरखौ आरो समाजनि मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै दिनै फिन खेबसे ब्रैथि खेब बर' सेपारेट स्टेट आलादा रायजोनि मुभमेन्टखौ जों आराम्भ खालामबाय। जों गिबियावनो जोंनि आफादनि फिरफिलाखौ बिरहोनानै जोंनि मुंख्लंफोरखौ मान बावनानै आरो गेदेमा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउमाखौ मान बावनानै जोंनि नन भायलेन्सजों दावहा नांग्रा महात्मा गान्धीखौ मान बावनानै जोङो दिनै जोंनि जि मोनसे आलादा रायजो जाय बर' हारिनि मोनसे गेदेमा सिमां बेखौ जों आगानसेयैबाबो जोङो हाजार आगाननि थाखाय दिनै जुजिजेनबाय। आरो दिनै बे मिडियानि गेजेरजोंनो आं बर' रायजो राजा गासै मानगोनां बिथांमोननो मिथिहोनो लुबैदों दि थांनाय समफोरावहाय जों नुनो मोन्दों दि बर'फ्रा गोबां सम 1967निफ्रायनो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारबोदों आरो बे आलादा रायजो सोमावसारनायाव बे भारत सरकार आसाम सरकारा जोंनो फिसा फिसा मोनसेनिफ्राय मोनसे काउन्सिल होबोदों, जेरै BSc, BTC आरो थांनाय बाराव मैया दाख्लैसो BTR मोनसे सुक्ति खालामबोदों। नाथाय बै सुक्ति खालामनायफोरखौ जों नाहरोब्ला बे गासैबो सुक्तिया आलादा रायजोनि जि मोनसे मावनांगौ खामानि बेखौ मावफुंसार होनो हायाखै। जे मोनसे काउन्सिल होनाया जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनाय, बर' हारिनि थामोनथानि थाखाय, बर' हारिनि जाथिनि रैखाथिनि थाखाय, बर' हारिनि दिनै ससिय' इक'नमिक कन्डिशननि थाखाय, बर' हारिनि दिनै गासै माने कालचार गासै भाषानि थाखाय जौगानायाव दिनै बे मोनसे मावफुंनो हायाखै। दा बेनि थाखायनो दिनै बर' माहारियारि फरायसा आफादा फिन खेबसे बर' हारिनि थामोनथानि थाखाय, बर' हारिनि रैखाथिनि थाखाय, बर' हारिनि राव हारिमुनि जौगानायनि थाखाय, बर' हारिनि दिनै मोनसे गेरेमसा हारि दानायनि थाखाय फिन खेबसे दिनै आलादा रायजो सोमावसारनायखौ दिनै बनसुआ बर' हारिनि जानानै दिनै आगान सुरजेनबाय। बे जोङो दिनै भारतनि प्राइम मिनिस्टार नारेन्द्र मदिजिनो आरो जोंनि भारतनि प्रेसिडेन्ट बिथांनो आरो दिनै जोंनि भारतनि हम मिनिस्टार अमित शाहजिनो जोङो दिनै मोनसे गोसोखां बिलाइ मेम'रेन्डाम जोङो दिनै क'क्राझार DCनि थ्रुयै साबमिट खालामदों। बेवहाय जोङो दिनै बर'फोरनि गासै जेंना जेंसि, बर'फ्रा दिनै मानो थाखाय फिन खेबसे बर' मुभमेन्टखौ दानि निउ जेनेरेसन, दानि गोरों गोरों लाइमोनफ्रा मानो थाखाय आन्दलन खालामफिननांगौ बेखौ जों फोरमायदों। बेवहाय जे थांनाय समफ्राव जि बर'फोरनो जि मोनसे सेपारेट स्टेटनि अल्टारनेटिभ जि मोनसे काउन्सिल होदोंमोन, मोनसे नङा मोननै नङा मोनथाम जि काउन्सिल होदोंमोन, बियो मालाबाबो खालि बर'फोरनि दिनै माखासे जि थांखि जि सिमां बेखौ जाफुंसार होनो हायाखै। बिनि थाखायनो दिनै भारत सरकारजों जों खेबसे दावहा नांफिननो एबा खुद्रि सारनो एबा गांनाय उखैनायनि थाखाय जोंनि सायाव गोजोन मोनसे नायहरफिननो थाखाय भारत सरकारजों मोनसे फ्रेश पलिटिकेल डायलग खालामनो थाखाय जों दिनै मेम'रेन्डामखौ साबमिट एबा जमा खालामनाय जादों। मोनसे गेदेर सोंथि जाबाय थादों दे बर' रायजो राजानि गेजेराव एबसु बायदि मोनसे आफाद थासै। दिनै बेखौनो आं मानगोनां रायजो राजा बिथांमोननो दिनै मिथिनो होदोंदि भारतआ मोनसे डेम'क्रेसि हादोर, भारतआ दिनै मोनसे गणतन्त्र हादोर। बेवहाय दिनै भारतनि संबिधान बादि दिनै बर' हारिनि थाखायल' नङा, गोबां हारिफ्रानो गाव गावनि जाथिनि थाखाय, जौगानायनि थाखाय, समाजनि थाखाय मावनो थाखाय मोनसे मोन्थाय दङ। दिनैहाय बै समावहाय जोंनि बर' हारिनि जौगानायनि, बर' हारिनि थांनानै थानायनि थाखाय दिनै गोबां बर'फ्रा मोनसेनिफ्राय मोनसे आफाद लानानै दिनै खामानि मावबोदों। बिथांमोना गावसोरनि जि मोनसे प्रजेक्ट, जि थांखि बिथांमोना मावबोनानै दिनै मोनसे समाव जोबदों। सोरहाबा दिनै जिरायथ'बाय, सोरबा सारेन्डार जाबाय, सोरबाबा दिनै साक्सेस जायासै। थिग बिदिनो दिनै बनसुआबो बर' माहारियारिनि मोनसे फरायसा आफाद जानानै दिनै जेरै एबसु बादे बर' हारिनि थाखाय, बर' जाथिनि थाखाय मावनो ओंखारदों, जोंबो दिनै
दानि इयुन जेनेरेसन दानि गोरों गोरों लाइमोनफोर जाय जारिमिनखौ मिन्थिबाय जाय भारतनि संबिधान आयेनखौ मिन्थिबाय जे भारतनि संबिजिरखौ मिन्थिबाय दिनै बिथांमोना दिनै बर' हारिनि जि मोनसे भारत संबिधाननि प्रभिजनाव जि मोनसे बर'फ्रा बे थागिबि हिसाबै आलादा रायजो मोननांगौ बेखौ जाफुंसार होनो हायैयाव दिनै जोङो बेखौ मावफुंनो थाखाय जोङो दिनै ओंखारबोदों। दे थांनाय समफ्राव जों नुबोदों दे जोंहा दिनै भारत सरकारा दिनै सोरबा जिब जुनार नङा होमबा बेखौ खौथि मोनसे डिपार्टमेन्ट फरेस्ट डिपार्टमेन्ट बानायनानै दिनै सेफटि सिकिउरिटि होनो हादोंब्ला बर' हारिनि थाखाय जोङो थागिबि हिसाबै जोंखौ दिनै मानो रैखाथि होनो हायाखै मानो जोंनि थाखाय मोनसे बाउन्डारि मोनसे एरिया जोंनि थाखाय मानो होनो हायाखै दा बिनि थाखायनो दिनै जिब जुनारा दिनै मोनसे सिकिउरिटि मोनदोंब्ला बर' हारिनि जोंनि लाइमोन जोंनि बर' हारिनि मानसिफ्राबो दिनै सेफटि आरो सिकिउरिटिखौ जों मोननो हानांगोन। दिनै बेखौ जोङो थांनाय समफ्रावबो नुबोदों सासेनिफ्राय सासे जोंनि बर' लाइमोनफ्रा हमै सैमा अमाफोर बादि गावथारजादों। नाथाय बै जिनिसखौ जोङो दिनै होबथानोब्ला दिनै खुनु मोनसे काउन्सिल खुनु मोनसे माने स्टेटनि अल्टारनेटिभा खुनु दिन बे खामानि होनाय नङा। जेब्लानाखि जों आलादा रायजो मोना बर' हारिया मालाबाबो गेरेमसा हारि दानो हानाय नङा। बर' हारिनि ससिय' पलिटिकेल इस्यु बर' हारिनि ससिय' कालचार बर' हारिनि ससिय' इक'नमिक कन्डिशना मालाबाबो जौगानाय नङा। बर' हारिनि रैखाथि बर' हारिनि जि गेरेमसा हारि दानाय जि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमाङा मोगथां महर मोननाय नङा। जाय दिनै मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा दिनै बर' हारिनि थाखाय हाथियार हमदोंमोन बर' जाथिनि रैखाथिनि थाखाय बे मालाबाबो मोगथां महर मोननाय नङा। बिनि थाखायनो दिनै बर' फरायसा आफादा बे खेबसे बर' हारिनि रैखाथिनि थाखाय दावहा नांफिनो दिनै गुबुनफोर संगठन बादे मावनो जों ओंखारबोदों। बिथांमोनाथ' गोबां सिन्था खालामगोन बर' हारिनि गेजेराव गोबां मानसि दं गोबां अंख खालामगोन गोबां सिन्था खालामगोन नाथाय बर' रायजो राजाफ्रा मिथिना लानाया बेनो गाहाम दे बे बनसुआ दिनै मोनसे गोथार आरो निस्थार मिजिं लानानै फैदों। जाय जिनिसखौ गोबां सम जोङो मिजिं थिनानै आसा खालामनानै जोंनि फिउचार जेनेरेसन बर' जोंनि गथ' फंबाय बिनानावमोननि थाखाय जोंनि गथ' गथायनि थाखाय गोजोन फिउचारखौ जों नुहुरनानै जोङो दिनै दानो जोङो रोंबाय राबाय हिसाबै जों दानो मावनानै मावलांखानांगोन हिसाबै जोङो दिनै ओंखारबोदों। जाहाथे थांनाय समफ्रावबो जोंनि बिफाजों समान बैसो बिदाजों समान बिब'जों समान बैसो बिथांमोना जाथिनि थाखाय जे आन्दलन खालामबोबाय खस्थ' भुगिनांबोबाय दिनै सोरबा बादिया जिउ गोमानांबाय मुंख्लं जानांबाय सोरबा दिनै मावरिया जानांबाय सोरबा बादिया दिनै गथ' गथाय गोमाजानांबाय बिमा बिफा गोमाजानांबाय सोरबा बादिया जिनाहारि खालामजानांबाय सोरबा बादिया बुथारनांबाय बैफोरबादि दुखु खस्थ'खौ जों बिथांमोननि जि मोनसे स्पिरिट बे स्पिरिटखौ जों लांफिननानै जोंनि जि गुबै थांखि बर' माहारिनि बर' आइ आफानि आलादा रायजो सोरजिनाय बेखौ मोगथां महर होनो थाखायसो दिनै जों बनसुआ जोनोम जादों आरो बेखौ मावनो थाखाय जों जानजि खाफ्रादों। दिनैहाय जोङो बर' माहारियारिनि मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोनखौ आं दिनै बनसुनि बर' माहारियारि फरायसा आफाद जानानै दिनै खावलायनो सानदोंदि जोंनि जि मोनसे थांखि लाबाय जाय थांखिया आंनि नङा एबा बनसुनि नङा नाथाय बियो बर' हारिनि गासैबो जाथिनि जौगानाय जाथिनि थांनानै थानाय जोंनि इयुन जोलैनिसो मोनसे थांखि आरो बे थांखिखौनो दिनै मोगथां महर होनो थाखाय दिनै मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोना जोंखौ जेब्लायबो मदद आरो खौसेथियै जोंखौ सापर्ट खालामनांगोन। बे खौसेथि आरो सापर्टआनो जों आलादा रायजो मोननायनि मोनसे नेरसोन जागोन आरो जों मोगथां महर होनो थाखाय जोङो नोंसोरजोंनो ज' टेबोल गंसेयावनो सावरायलायनानै जों ज'यै आवगायलांगोन। बेनि थाखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आं दिनै बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि आफादगिरि जानानै आं संगदनि जानानै मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बुहुमनि बबेबा खना खनलायाव थाया मानो दिल्लीयाव थाया मानो मुम्बाइआव थाया मानो शिलंआव थाया मानो गुवाहाटियाव थाया मानो जोंनि जि थांखि आरो बिथांखिखौ नोंथांमोना जेब्लायबो बर' जानानै सापर्ट होनांगोन बर' जानानै सहाय होनांगोन जाहाथे जोंनि थांखिया गासैबो बर' हारिनि थाखाय मोनसे मोगथां महर मोनो।